दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। बाथ्राया साननो गोनां जाबाय। माखौ? बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बेयो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ। बे सानफायनाय हुदा गोसोआव लोरबांसो थानाय नङा। बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं। जों होमानो आथिं आखाइ गैया नामा? नुबानो लायनांगौ बेखौ। गुड। अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ, मिथिबाय? अके। ओइ बिमला, दाबो जाया नामा? गोख्रै गारबो गोख्रै। थमामाथ'। हनै खारबाय। गो। बुसोन। ओइ, सोर जाखो नोंसोरो? आरो मा जादों? नंगौखौ फोरमाय, आं हेफाजाब होगोन। आंखौ मिजिं होनो, बे आंनि बिनानाव बिमला। नाथाय मा जादों? जों उन्दै समाव बुथुम होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों। मिजिं, नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो। नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय। हारिनि थगायसुला, फोथाय खेबस' आरो दालाल। मा गिदों? नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा। मा गिदों नामा? फै, बाइकआव गाखो फै। फै होनदों, गिनो नाङा, आं दङ। मिजिं, नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं। मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन? मोजांनि जुजिनाय, गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन। थेंक इउ मिजिं, थेंक इउ। आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन। बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन, मोजांखौ रैखा खालामगोन। हेन्डशेक। बाह बाह बाह। नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा। गुड। आंनो फिननाय नांगौ बुथार।
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयिलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानसानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों, बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन। हामा जाखिलायबाय। हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै। हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा। जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय। हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा होदों बाबु? गिदों नामा? आयौ निमाहा होदोलै बानायसो। नोंबो लोंदोंना नोंबो लोंदों आंखौ बानायसो होनोलाय? दा फोजोबसै बाबु आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै गाज्रि जाना संनाय जानायखौ बानायसो आंनि लोगो सिखोलाबसो बानायसो माखासे गावनाव सुखुजोबसिगोन। देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों। सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथि फैदों। पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों। दिनै नोंहा जेबो रेहाय गैया। बिसोर बिजिरगोन। मानो सिनायनानै सिनायै बादि बानायसोमोन। बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो। बे देवानि खबरदारलै। खबरदारलै बानायसो। हिनजाव दं नोमाने दंलै बानायसो। गायसुला साला। माथो नोंखौ खम नङालाय? मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो। साक्सेस। बिमला, नों बिदि दुखु जाबाय थानो मोना। नै आं सनानि हार लाबोदों। नाजावदो न' जाम्बि। आं नोंसोरनि न'खरनि जाथायखौ गासिबो मिथिजोब्बाय। नोंसोर जेरावबो थांनो नांलिया। बुथारग्राया सोर? जोंनो फिननाय नांगौ। बिमला, नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन। माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन। मा गाज्रि मोनदों? प्लिज जाया अननानै फिननाय हो। नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना। आं आदाखौ गियो। नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया। मिजिं, नों दिनै बहा दं? आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो। फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ। हैद फाग्लि मिजिङा? येस। थांदो रायज्लायहैदो। जों रावबो नायहरा। औ जों रावबो नायहरा। नायहरा नङा, नोंसोर नायहरबाय था। मिजिं। औ फिरफिला, मा खौरां? आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों। आं बुजियाखै। नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय। आंबो मिथिगौ फिरफिला। आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै।
नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ। नाथाय मिजिं आंनि गोसोआ दि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो। थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय। बाय फैदो लोगोफोर। बाबारे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय। बिनि उनाव मा खालामगोन नों? आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै। आंहा न'आवसो थानांगोन। दे बिदिब्ला। औ मिजिं औ फिरफिला मा? आइ लाबोनाय नै। नाङा फिरफिला, आंहा हुदा गैया। आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो। थैद अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो? औ नंगौथ' अननानै होफैनायखौ नों लानांगौ। ला थाइसे हरनाय। लादो। Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Basumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Novodoy School, Kokarajar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNV held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 golds, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Novodoy Schools athletic meet here, and I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Novodoy School, Kokrazar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. The first position goes to Mijing, second position goes to Sumit Chauhan, and third position goes to Sunidhi Kumar. आफा आंना मबाइला गाज्रि जाबाय। मबाइल बायनो रां नांगौ। Oh, no. आफा लंपेन्टबो बायनो। आच्छा हरलि हर नायलोजाल' सासेल' गथ'नो हराब्ला सोरनो हरनांगौ? दै गांबायलै मैया लोंनाय बार जाथारदों। थांगाय नोमाया दै लाना फैथों, थाब लाबोथों। आच्छा जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां? हो? सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ। आच्छा नों देग'बादि साहस दंथ'? खोथा गैया, बे खामानिखौ जों जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ। साबास गुड। आच्छा जोंहा फेनलाया बहा थाबोखो? बे लामायाव थाबोदों। सोर लोंनो बिहरामोन दैखौ? बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो, जों बेखौ हाबना लांफानोसै। थ' जों मोनाबोनो हागौ। थाथ'दो।
मानोबा फैदोंमोन? आंनि मुङा बुथं। आं बाथ्राखौ बांद्राय दोनथुमनानै रायलायबाय। नोंथांनि अफिसाव जानो गोनां 50 लाखनि खामानिखौ आंनो नांगौ। मा नोंथाङा राजिथ'? नोंथांनो 12% होनाय जागोन। ओइ सार खिन्थु खामानि जाथारनांगोन नङाबा गथ'ना गाज्रि जागोन। सारा जेबो गिनांगौ गैया। मा गिदों नामा? जागोन दे। दे होमब्ला टेन्डारनि समाव फैबानो जाबाय। अब्ला अकेथ'? दे जागोन दे। होमब्ला जों थांबाय। फैदो। नोंसोर बे लामाजों बहा थांनो नागिरदों? जों बिबायारिले बाबुफोर, जों बै हाजो बारनानै मागिनो थांनो नागिरदों। बे लामाजों थांनो नांला दे, बेनिफ्रायनो गिदिंफिनदो। न' इसोरलै बाबुमोन। नुबाय? ओइ थुदो बस होख्लायनांगौ बेखौ। सोरनि फिसासो बेलाय? होसो सालान फिसाखौ सालाय थु होख्लाय सालाय। होख्लाय सालाय बाबा। नै माबा गारिनि सोदोब खोनायो। थु गोलैबाय। ओइ सार दानिया अबाव गबाव नोंलाय? दाउ मैना माबारला खाफाल बियो खाफाल माबारला फै। बेनो आंनि खाफाल। बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ? आं रैखा खालामगोन। नों सोर? आं बे हाग्रानि राजा। लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो। नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो। मा बुंनो खोनादों? बिनि फुजाखौ गियो नामा? होख्लाय माबा हो। मान नोंसोर बेबायदि मावगोन नामा? नङाब्ला नै हास'नोसै। दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो। आं मावथारला। आं आरो मावथारला। नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै। बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय। खार आयौ आं नोंखौ बेसेबा गोबावजों लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं। मानोना आं नोंखौ सम सम जोबोद गोसोखांबाय थायोमोन। नाथाय नोंसोर मानो गोसोम खसाब गानदों मिजिं? आं नोंनि सोंनायनि फिनखौ दिनै होआ फिरफिला। आंनि साननाया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं देरहासारनायनि फिरफिलाखौ गासिबो फारि फारि खोन्थालांजोबगोन। गुमै आं बिब' लिंखानोसै नामा? आंनि फिसाजोखौ सोर बिलाय बिदि हेमत खालामनाया? आइ सना नों बिसोरखौ सिनायना सिनायामोन?
आरो जाय मानसिया नोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बे मानसिखौ आंनिसिम लिंबोथार आइ आं बिनो बान्था होगोन आइ नोंखौ बासायग्रा मानसिखौ नों सिनायगोन ना सिनायामोन आइ सिनायै सिगाङाव जवाहरलाल नवोदया बिद्यालयआव फरायोमोनबा बियो थाखो 11आव फरायोमोन आं 9 थाखोआव फरायोमोन मुङा मिजिं आयै क्लासाव जोबोद गोरोंमोन बेल' नङा गेलेनायावबो जायखिजाया आइ नों बेखौ जोंनिसिम लिंबोथारनांगोन आं बेजों सिनायथि लानो लुबैदों नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं जोबोद गोजोनदों I love you मिजिं I love you
र' ओइ गारिया लाखिथ' नोंथाङा बहा थांनो नागिरदों? आं फ्लाड कन्ट्रलाव 50 लाखनि टेन्डार हैनो थांनो नागिरदों। खोनानो मोनदों आङो बुथुम होननाया टेन्डारखौ ब्लक खालामदों। बुथुं जोंबो थांफानो नोंजों लोगो लागोन। बाब खम नङालै बिसिनि टिमा बिराद गोराथार। बिसोर गावथारनाय फुथारनायखौल' मिथिगौ। जोंबो टिम फिसानि मानसि नङालै। टेन्डारा नोंनि जागोन। 10% होनो राजिथ'। औ जागोन दे जागोन। गाखो माबार ओइ बे बक्सआव रावबो टेन्डार सोनो हायैनि नोजोर हो अके जागोन दे। जिराय बे टेन्डार फाइला हरनाय जागोन सार। नोंथाङा आंजों जेब्ला मोजां सोमोन्दो लागोन अब्ला जेबो गिनांगौ गैया। नोंथाङा गिदिर गिदिर खामानिखौ जोंनो होदो पार्सेन्टेज लादो। आजिखालिनि गोजौ लेभेलनि मन्थ्रि MLA फ्रानो बिदिनोब्ला जागोन नोंथां। दिनैनि टेन्डाराल' मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय। जोंना टेन्डारा थिगैनो दं। औ दे। ओइ होनो मोना। ओंखारलां। होनो मोना नोंलै। ओइ मा खालामनोसै? बे टेन्डार जोंनिखा जेबो सिन्था गैया। ओइ मा नांगौ ओंखारलां। ओइ नों बुंनो थाबाय था हट टेन्डार पेपारा। ओइ मा मुसुर नोम्बौ माने नोम्फानि बिफा। बाहेराव मा दावराव दावसि जाखो? थनाय ओंखारबाय नोङो। बे टेन्डारा जोंनि जानांगौ नङाब्ला सिङाव जिराय। अफिसार खामानिया अरुणनि मुङाव जानांगौ। जागोन दे। नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन। आं अरुणनि मुङैनो खामानिखौ होसिगोन। गुड बाय। बाय। बोराय
बे लामाजों मानो फैदों नोंलाय आरो बहा थांनो? आं बिबायारि फिसाबो आं बिबायनानै आंनि सोलेराव बासा लानाय जिउखौ फोथांनानै दोनो आं। मा नोंसोर आंनि जिउनि जारिमिनखौ मिथिनो लुबैदों? नोंनि जिउनि जारिमिन? औ आंनि जिउनि जारिमिन। खोनासंनानै लानाया गाहाम नोंसोर। आंहाबो सानसे न'खर दङमोन। आंहा आंनि आंगोनि अनजालि बिसि 40 बोसोर आरो 32 बोसोरनि सानै अनजालि फिसाला दङमोन। आरोबाव 25 बोसोरनि बिलाइ हरनाय सासे अनजालि फिसाजो दङमोन। आंनि फिसाला दुइसिना बर'नि रायजो बिनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांबाय। आंनि बिसि अनजालिया फिसानि दुखुआव गाबै गाबै बेमार जानानै थैलांबाय। नों अन्नानै नोंनि जिउनि जारिमिनखौ गासिबो फोरमायलांनो हागोन ना? हागोन। बेनि उनाव आंनि फिसाजो बिलाइ हरनायाबो बर'नि गावजों गाव एना एनियाव सायग'था जालांबाय। आरो बेल' नङा, गोबां जारिमिन दंबावो। बेनिफ्राय आंनि फिसाजोआ रान्दि जालांनायनि दुखुजों गोदोनायाव दुरुं आलायनानै थैलांबाय। बेनि उनाव आंनि देरसिन फिसाला समाज सिबियारिया मास्टार मावग्राखौ सोरबा गावथारो। बे बुथारजानायनि मुङा मामोन? नङा आं नोंसोरनो गासिबो खोथाखौ खोन्थाजोबनो हानाय नङा। आं थांनोसै। रथ' आबौ, नों नैबे 1000 रांखौ लांदो आरो नोंनि गासिबो जिउ जारिमिनखौ खोन्थालांदो। रां? नोंसोर आंनो रां होदों? आंनो? आं बिबायारि जानो हागौ, नाथाय नोंसोर बायदि गोसोम मुखा गाननायनिफ्राय आंनो नांगौनि जेबो गोनांथि गैया। साला बिबायारिथारानो दा जोंनांगौबा दिगदार दं नोङो। थां सुवाद ओंखारला। बुगदाव, बिदि हामा। बिनि गोसोआवबो जोंनि गोसोआव खामग्लिनाय बायदि दुखु दङ। इसोरनि महिमाखौ रावबो मिथिया। सोर माब्ला बबे समाव मा जागोन। साला बारा थिग नङा नामा बे बोरायालाय? थगायलांसै ना माखोसो? बेफोरखौ बारा संखिनो नाङा बैनाय। लामा थाबायनायाव हाखर हाला, दैमा दैसा बारलांनांगौबो जानो हागौ। हाग्रायाव मै शिकार खालामनायाव मैनि अनगा गुबुन जुनारबो स्टार्ट नांनो हागौ। बेनिखायनो गोसोखौ बारा लोरबां खालामनाया थिग नङा। जोंनि लामा हान्थिनांगौआ दाबो जेबो जायाखै। बाह गुमै, नों माथो आंनिख्रुइ जेरावबो गोजौसिनाव रोंसिनबायलाय। गोसो गैयामोन, जानांबाय। नै सोरबा फैगौ। ओइ सैथानि फिसा, गारिनिफ्राय ओंखार होनदों। नोंथांमोना सोर जाखो? सोरखौ मान नांगौ नोंलाय? आं नोंसोरखौ खुलुमो। आंनि खावलायनाय, अन्नानै जोंखौ बिनिफ्राय हगार हरदो। नों माला फैलाव जुलि जाया? नोंखि मिथिगौ बेहा मा पाप दं? आं जेबो मिथिया। आइ आफाया जायजों हरदों आं बेजोंनो थांदों। आंखौ अन्नानै बिनि दायखौ निमाहा खालामदो। नों दिनैनो दानो नोंनि फिसानिफ्राय जेला साखादो। नों रान्दि जानांगौ। आं रान्दि जानांगौ? औ नों रान्दि जानांगौ। नोंनि फिसाया गोबां मानसियाव गोसो बोना जिनारि खालामदों। बिनि गेजेराव आंनि बिनानावा सासे। जाय आंनि बिनानावा दुखु आरो दिखारजों
मुलि लोंना थैनो गोनां जादों आं गोदो जा गोरोन्थि मावफ्रांबाय आं दा बिदि नंला आंखौ निमाहा होदो ओइ मानसिनाव गोसोनानै खामानि मावनाया माब्लाबा निमाहा होनांगौ गोरोन्थियाव गोग्लैया नोंसोरबायदि मानसिया दुनियाखौ रांजों बुथलायनो नागिरदों नङा होमबा दहाय अन्नानै नांगौबा नोंसोर बिसोरखौ जि दं सना रुफा लाखिजोब अन्नानै आंनि फिसायखौ रैखा खालामदो हाला जिनाहारि खालामग्रा बुगदाव नों गोरोन्थि मावबाय बे आंनि बिनानावखौ जुलि खालामनो थगायनानै जिनाहारि खालामदों बे गोरोन्थिया आंनि नङा गुमै बे गोरोन्थिया बिदिनो फिननाय आंनि फिसायखौ गावथारबाय आंखौबो गावथा नोंसोर पापिफोर सुनिफोर ओइ बिथि आबार ओंखारला नङाब्ला नोंखौबो जाबसिननाय जासिगोन मोनथिगौ आंबो नोंनि नोमफायाबो थिग बे बिजाव थाइगिर बायदि मानसिमोन जायनि थाखाय बिबाय खानोबो सुलु मोनलायदों बुगदाव गोथौ माबार आनज्रायना दिनै दिनखौ हाय खुगा ओंखारलां माबार नङाब्ला नों देहा मोदोम दसे मोजां थानाय नङा ओंखारलां माबार नङाब्ला नै होनसै नों पुलिसखौ रान्दि खालामनाया थिग जायाखिसै मानो मानोना बाव पुलिसआ जेबो दाय गैया आं बेनि इयुनखौ सानसे नायनांसिगोन बिदिब्ला नों आंखौ एसे इंगित होनांगौमोन ना जा जायो जाबाय मिथिगौ आंबो फैलाव मानसि मोजां नङा नै माथो मिजिंजों सानखांजों सिखाव खावै रां रुफा सनाखौ न'आवसो होफैयोनो ए बेखौनो बहाबासो साख्रि मावहैदों नङाहाय थांनाय नायगोन मालाय गोदोनायानो सना रुफाजोंनो बुंफबजोब्बाय आरो नै देग्लाय मेसेङाव सानखाङा बिमलाखौ हाबा खालामबावनोसैनो औहाय आंबो खोनादों नोंगौहाय दानिया मानसिफोरखौनो न'आवनो नुथारला ओइ न'आव थांला मालायनि खोथा लानानै मालायनि न' सावरायनो माबार फै ओंखाम संनो होमबालाय नोंस्रा थादोहाय दे औ दे थ' जोंहाबो ओंखाम संनाय समा जाबाय ओंखाम संहैदिनि ओंहाय थांदिनि बिमला माथो आदामोनहा सिखाव खावनानैसो रां रुफा खामायो थाखा फैसा खामायो होननानै बयबो बुंजोब्बाय नों सोरनिफ्राय मिथिया बयबो बुङो बिमला मा जादों नों न नैबे राङा दोन जुलिनि सिगां रां खामायखायाब्ला उनाव माखौ जानो नोंनि फाबजों सोरजिनाय रांखौ आं नाङा नोंनि होफैनाय सना रुफाखौ आं नाङा नों दिनै मा जादों बिमला हगार दा बुनो आंखौ बिमला बे राङा चखना रां नङा कन्ट्राक्टरनिफ्राय पारसेन्ट लानाय रांसो बिमला आं नोंनो माब्लाबासो आंनि जारिमिनखौ बुफ्रुना खोन्थासिगोन सोर जाखो बेलाय
सोर जाथावगौ बेलाय मा जानाय जाखो बेलाय माथो फुलस्रि आयं बायदिसो नुबायलै आंलाय फुलस्रि फुलस्रि आयं फुलस्रि आयं मा जादों आयं सिखारदो आयं फुलस्रि नोमायंसो आयं नोमायंसो सिखारदो आयं औ आंसो आयं सिखारदो आयं मा जादों आयं मा जादों मा जायामोन आयं बुं मा जामारदों आयं फैलावखौ गावथारबाय आरे मानो गावथारखो फुलस्रि दा जावैसोनि सभा बहा दङ बोरो फै आयं फै थ' आयं सना थ' मा गोसो गिलि मा जादों नों जोंनि खामानि मावनाया बिमलां खोमायाव हाबबाय आरो गामिनि मानसिफ्राबो जोंखौ बांसावबाय खोनाखागोन मानो खोनाया जानो नाथाय आंनि नांगौखौ फिन खिथेर होखानो मोनागौमानि आं माब्लाबाबो मोजां खामानियाव दोरोदा आंहाबो मोजां न'खर दंमोन बे जोंनि मोजां संसारखौ सिलिंखार खालामग्राफोरनि सायाव नांगौ आंनो फिननाय हनै आयं बिसोर पापिफ्रानो आंनि फिसायखौ गावथारदों हनै आंनि फिसायनि गोथै सहआ फैलावाखि नोंसिनि माबा बादगा हाबा मावदोंमोन औ बियो मावदों बियो आंनि बिनानावखौ गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामदों जाय आंनि बिनानावा दुखु आरो दिखारजों मुलि लोंना थैनांदों आरो बेल' नङा बियो गोबां मानसिखौनो जिनाहारि खालामदों बे बिनो खिथिर बेफोरबायदि खिथिर खालायनायावनो दिनै बिसिबां दे बर' सुबुं माहारिया जिउ गोमालांखो बिसिबां बर' आइजोफ्रा रान्दि जानांबोखो बिसिबां बर' गथ'फ्रा मावरिया जानांबोखो मोजां ग्रोम ग्रोम न'खरानो फिसाय गोमाजानानै दिनै नोरजिया जालांबाय बेफोर दुखुआखि नों आरो आंनि नङा दाय मोननानै मानसिखौ बुंनाय एबा बादा होनायनि सम गैलिया सिद्दायैनो गुलिसो गावबाय बिसोरनि गोसो गोरबोजों खामग्लिनाय गोसोआ सोरनि सायावदि मा साव होबोदों बेखौ सोर मा बुजिनो बर'नि साव होनाया बर'नावनो गोग्लैदों बेखौनो बुङो मानसिफ्रा दैमालुनि साव आरो दैमालुनि सावा खाराखै बेखौ होखारनोब्ला आं सासे मोजां मानसि जाग्रोनांगोन बिनि उनाव नोंबो मोजां मानसि जानांगोन आरो लासैनो बयबो मोजां मानसि जानांगोन अब्लासो बिर दैमालुनि जिउमाया खुसि जानानै गाव होनाय सावखौ मन'नानै लाफिनगोन ओइ बोराय सोर नोंलाय नों जेबो दाबुं र' सिरि था आं बिफुल फोरोंगिरि बै गौरां दैमा सेरनि थाइजौगुरि गामियाव गुदि फरायसालियाव खामानि मावनानै आजिरा मोननाय आं बिफुल मास्टार नाथाय आं दा न'आव फैदोंब्लाबो गोदो फोरोंबोनो मोननाय बै मिजिं होननाय गथ'खौ आं दाबो बावाखै हो नोंसोर मानो सिरि थाखो नोंसोर मानो गंसिखो नोंसोर मा सानदों ना नोंसोर आंखौबो गावथानो सानदों नामा सार जों जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय जोंखौ निमाहा होदो सार जों थांसै सोर जाखो बिसोरलाय इसिबां सिखाव दाखु जानानैब्लाबो आंनावसो मानो निमाहा बिलांखो फुलस्रि आयं जों थैनायजों थैफानो हाया आयं हामबायसै नों मा सानदों गुमै सानदों गोबांबो सौदावदों
नों फुलस्रिखौ रान्दि खालामनाङामोन आरो जाय मानसिया फुलस्रिजों फैफादों बियो आंनिनो फोरोंगिरिमोन बियो आंनि खोथाखौनो बुंबाय थादोंमोन फुलस्रिया बिपुल सारनि न'खरनि जायोब्लाथ' बिबो आंनि न'खरनिनो जागोन नंगौ थुनलाइगिरि मानसिफ्रा ओरैनो लिराखै जों बर' हारिया रावबो मालाय नङा जों बयबो न'खरसेनिनो नाथाय आं दि गोरोन्थिखौ मावफ्लांबाय नाथाय जों फुलस्रिखौ सानसे नायनांसिगोन सलायनोब्ला गं गोनांजों गं गोनाङासो सलायनांगौ गं गैयैजों नङा आयं नों इसिबां दुखु जानो नाङा नङाबा नोंनि महर मुस्रिया गोमालांगोन बे थैनानै थांनायखौलाय आयं बहा मोनबावनो नोङो जाथाय जानाय न'खरनि मानसिया सोर आं आरो बे न'खराव साबेसे मानसिफोर दं आफा आरो आंनि बिबोनां दं आफा सानफुं नै पुलिस फैदों आच्छा बे बुथारजानायनि मुङा मामोन फैलाव बसुमतारी दानि जुगखौलाय माथो होनबावनो बुंलाबो दाय बियो नोंनि मा जायो बे आंनि बाजै बे आंनि आफा दाखालि थानायाव लाखाजोब्बाय आच्छा फुलस्रि बै गावथारनाय मानसिफोरखौ नों सिनायो नामा आं सिनाया नाथाय बिसोरो आंनि मुं आंनि फिसायनि मुं आरो आफानि मुंखौ मिथिजोबो बेखौ मानि थाखाय गावथारा सिगाङाव गावनि बिनानावखौ आंनि फिसाया जिनाहारि खालामदोंमोननो बेनिखायनो आंनि फिसायखौ गावथारदों आं बे जायगायाव दैथाय हरजानाया मास मोननैल' जादों नाथाय सिगांनि रिपर्टखौ आं खोनानो मोनदों बे जायगायाव सम सम मार्डार जाबाय थायोनो माथो गोबां मानसिफोरनिफ्राय खोनादों बे मार्डार खालामग्राफोरा सोरनोबा रांबो राननानै होयोनो जायखिजाया बे जायगाखौ पुलिस रेड खालामनाय जासिगोन र' थाथ' नोङो ओरै थां नों बैथिं थां ओमफ्राय नोङो बैथिं थां सफैबाय खोनानो मोन्दों पुलिसा जोंखौ रेड खालामसिगोन बाराखौबो थाजाला गाखोनो माथो रावखौबो लोगो मोनाखिसै सार दिनै लोगो मोना सानसेथ' लोगो मोनगोन फै गयहर जादो बस बस बै दाख्लै जोङो सोनाया बैनो नङा होमब्ला बेखौ खुनु खोथा गैया होखानांगौ फैसायाव नला नै फाग्लिफोर दाख्लैसो मोनसे जाथाय जादों माबि बै जानाया दोनथ' खोनासंमा दे मा जाया खोन्थादो थारमाने टाउनाव आइजों आइजों थांदोंमोन गस्ला गोसोम गोसोम लंपेन्ट गोसोम गोसोम गाननाय साथामनि सासेया बुंबाय खालमासि लायगोन आं आगै नोंखौ थारला लाजिनाय आरो गिनायजोंनो फै आयै फै होननानै दों बोनानै दस्राथिं नायख्लायना ब्लद थांदोंहां नों एसेबो सिनायथारा आरो बिखौ खावसे गलाफोर नङा बे हेलौ डार्लिं फिलफिला आं नोंखौ मोजां मोननानै गानो रोङै केन्सार बेमार बायदि जाबाय मा नों आंनि गोसोनि बेमारखौ सोखानांगौ दा आं नोंनि बेमारखौ गाहोनायाव गैया बारायहोनायावसो दं फै लोगोफोर मा मोखां नायखो थ' लाथ' माबा लांनानै जुलि खालामफैनां
ओइ मानसियाबो बेखौ खोजा खालाम नङा नै ओइ खाथा खाथा थ' नों आंखौ खेबनै खैफोदनिफ्राय बासायबाय खेबथाम खैफोदाव आंनिजों जुलि जागोन मा नों आंजों राजि दंथ' आं बुंनो हाया खाफालाव दङब्ला जागोन माने सोरनिबा जोबोद मोजां मोनलायनायाव हामाबो थानाय नुनो मोनो आरो जुलि जानायबो नुनो मोनो जुदि मोजां मोनलायनानैनो मोनलायनांगौमोनब्ला सोरबायाबा हांमा थानांगौ जानाय नङामोन आं बेफोरखौ जेबो बुजिया नों आंजों दिनै थांफानांगौ आइ आफाया नोंजों सिनायथि लानो लुगैदों प्लिज मिजिं नों थौना बस आं मानिबाय बैनाय नों थाथ'दो आं बेखौ दोननानै फैनोसै थांदो लोगोफोरनोसो थाथ'दो औ दे मिजिं आंहा मादैमोनाव ड्रेस सोलायलांनांगौ जागोन दे सिउ सिउ खले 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 हाइला हुइला ला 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 दादेरे आंलाय मोनजाबाय जेरबायाव दख'ना गानबाय दादेरे आंलाय मोनजाबाय जेरबायाव दख'ना गानबाय फागुननि जावलि हाबारा सोरनो आं फोरमायबावनो सोरखौ आं लोगो हमनो जुवाननि लांगोना लांगोना गोसोआ जावलिया जाबाय गोसोआ जावलिया जाबाय थाथेरनो हालियाव बोनाय गोसोआ उरायहांसो मोनथारसै आं उरायहांसो मोनथारसै आं दादेरे आंलाय मोनजाबाय जेरबायाव दख'ना गानबाय
फै फै ए आलासि आं खेबसे खिन्थानाया आंखौ खैफोदनिफ्राय बासायनाया बेनो आइ मिजिं खुलुमबाय जागोन फिसा फै जिरायफै बे खेमसे आंखौ होसोनायानो टाउनाव लोगो मोननानै हमख्रबनानै लांनो नागिरदोंमोन मिजिं नङामोनब्ला मा जागौमोनथाय खाफाल दङ आइ सना र' आं सालायनि मानो गसंखो बांद्राय गिदिर गोलावनि न'आव हाबनो लाजिनाय मोनो आं फिरफिला थोद नों मानो खोनासंथारै खोथा बुङो लोंदो दे साया आयै आफाया फैयाखै गैया टाउननि न'आवसो दंहैयो नोमफा दंमोनब्ला जोबोद खुसि जागौमोन बियो आयै आं आफा थानायाव थांनो आफाया मिजिंखौ नायनो होनबाय थादोंमोन हा थांब्लानो जाबाय दायो फैफिनदो थौ मिजिं बाय आयै थाथ' मादै दे फिसाफोर थांदो डार्लिं नों मा उसुदा मोनदों जेबो उसुदा मोननाङा लीला नों आंनि रानि जानांगौ थारमानि सासेल' फिसा हिनजाव बेखौथ' बिलाइ हरबानो जोब्बाय बे गासैबो सम्पथिया नोंनिनो जाजोबगोन मोनथिबायथ' ओइ फिरफिला न' सिङाव दा हाबथ' मा आं आफानि न'आव हाबमोना नामा फै दानिया मा खालामबावनांगौ जाखो है गावसोर मा जालायबाय थादों न' सिङाव नङा होमबा हा नों बेयाव मानो फैदों आरो बे मानसिया सोर आंनिनो फिसा आंहा मोन्थाय दं नाथाय बे मानसिया सोर बिबो नोंनि बिमा बे आंनि बिमा जानो हाया आं बेखौ मानिनानै लानो हाया बियो मानो बिदि बुङो फिरफिला नों आंनि बेरायबासो नागिरदोंथ' बे मानसिखौ बिसिम लाबोनो सोर हुमुगा बियो नोंनि मा दाय गोनां हाबा मावदों ओइ हे क्लोज ओइ नोंसोर मा नायनानै थाखो ओइ रावबो रावलाय नङाब्ला बसनि फिसाजों थांगोन दाना मा खालामबावनांगौ खोनानो मोनदों बे मानसिया जों सिगां बुथारनाय रघुनाथनि फिसाज्लासो नों माबोरै मिथिया आरो आं दाखालिसो सुलानानै मोनथिबाय बिहा सासे बिनानाव दङ बे थांनायखौबो आं मिथिगौ ओइ बिदि जाथौ दानो हमना लायनांगौ हरखौथ' जोङो हटेल थानानै बारग'हरनो हाबाय दाना नों मा मावो नोंनि खायदासैलै अके र' नोंसोर बेयावनो थाद' बेखौ आं दंसै न'खराव रावबो गैयाना बियो मिजिंनि न' नङा होमब्ला औ नंगौ आं बिनिनो बिनानाव मिजिङा आंनि लोगो बियो गारिजों एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालाव दंहैयो बियो नोंखौ नायनो हांख्रायबाय थाथारदों दा माबोरै दं सिरियासथारमोन एसे मोजाङाव फैबाय र'आ दा जिरायथ' थुदो आदा थु फै दे गाखोदो गिनाङा गाखोदो थुदो 'र' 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 'r' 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 '
मा गिदों? ओइ जेराव गिनाङा ड्राइभार गारि गोख्रै सालाय। आयं आं बे लामाजों थाबायनांगौब्ला गोसोखौ जि बोरैबा मोनो। माथो खालामबावनो आयं, बेयो नोंनि गोरबोनिफ्राय हुखुमोर जानाय जिनिस नङा। माथो खालामबावनो। नों उद्रा मादा नङा होमबा? नों आंखौ सिनायनो हायाखिसै नामा? नों मा जादों आदा? नों मा जादों? आंनि खर'नि गारायानो दाबो गायाखै। नों आंखौ बुथारनो नागिरबावदों नामा? ओंखायनो मुं सोंदों? नों सिखाव नामा? नङा नङा रथ', आं बिफुल मास्टारसो। आं बिफुलसो मुदाम। आदा आं बिफुल मास्टारसो। नों बिफुल मास्टार? औ। नों बिफुल मास्टार मारना? औ मुद्रा मादा। औ औ नंथारगौ। नों मानो बिदि जाखो आदा? नों मानो बिदि जाखो? दिनै नों मानो बिदि आलाय सिलाय जाखो? र' फंबाय, आं दासो फारि फारि गोसोखांदों। फंबाय, दासो गोसोआव फैबाय। आं दिनै गोसोआव फैबाय। खोनासं फंबाय, बे बुथं होननाया जेब्ला आंनि फिसाज्ला आरो बिहामजोखौ जेब्ला गावथारखाङो। आंजों जुजिनो फैदों बिसोर। मा जाखो? मा जाखो? सोर बिसोरलाय? आंनि फिसाज्ला आरो बिहामजोखौ मा खालामखो? मा दाय मावदों बिसोरलाय? फिसाज्ला हगार हगार आंखौ हगार आयै फिसाज्ला आयै हगार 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 आंखौ हगार हगार। ओमफ्राय बे दलिलाव सहि हो, सहि हो। आं मानो होनो? आं मानो होनो? आंनि फिसाज्ला आरो बिहामजोखौ गावथारबाय नोंसोरो? नोंसोर मानसि मोजां नङा। आइदि ओइ बे बिदिसो बुंदों। बेखौ होख्लायदो। लाथ'। ओइ साला थैयाबा गलाबे होदो। र' फंबाय, आं दासो फारि फारि गोसोखांदों। जायखिजाया आदा, नों आंजों थांफानांगौ। आंजों थांफाथारनांगौ आदा। दाबा आं बिसोरखौ बहा दोनो? माबार थौ ओंखार बे फाबसिन जानांगौ। गुड बिसिनि दारैनो आंनि खर'आव टेनसन जाबाय थायोमोन। हौ गारियाव सो, हाग्रायाव गारिनांगौ। ला गोख्रै लाबो। नों दिनै मा सानो? आं नोंनो फोरमायजोबगोन फिरफिला। जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामनाया नोंनि असे बिफासो। बे दिननिफ्रायनो आंनि जिउआ आलाय सिलाय। आं 6 थाखो फरायब्ला JNVA आव हाबनो मोनदोंमोन। 12 थाखो आनजाद होना आं न'आव थाफैब्ला बे मानसिफ्रानो जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। बे दिननिफ्रायनो आं आंनि बिनानाव बिमलाखौ लानानै न' गारना खारनाङो। मिजिं, नों आंखौ फोथाय। आं दिनैनिफ्राय बिनि फिसा नङा। आं बिनि खिथेर लागोन।
मोनसे मोजां न'खरखौ फोजोबस्रांग्राया आंनि बिफा जानो हाया। गोसोखौ हमथा फिरफिला सम फैयोब्ला गावनो फानाव नांफैगोन। बाथ्राया गाज्रि गुमै बुथुङा बिमलाखौ हमना लांबाय। बुथुं बे आंनि बिफा जानो हाया। हमाबाय पिस्तला आं दिनै बेखौ जिउ फोजोबगोन। दिनैनो लास्ट गेम। बे गेमाव नों बाहागो लाना फिरफिला नों बैजों आनज्रायना थाहैथ'। आं थाङा आंबो दिनै बेजों जुजिगोन। प्लिज फिरफिला बे दावहाया नोंनि नङा होनदों आंनिसो। हौनि गारि फैगौ गुमै। Hei, ani bilang aku ucapan ini. Hei, kamu kan itu, go. बेखौथ' फानग्रायासो जासिफैदों। आं उरनि बे दलिलाव सहि हो। आं एथ' दुखु खस्थ' खालामनानै बायनायखौ आं बे दलिलाव सहि होनो हाया। सहि होनो हाया? ओइ! मा बुंखानायखौ? गौ! फाफिफोर सुनिफोर नोंसोर आंनि फिसायखौ मा खालायखो? आंनि जेखौ सुनि मावदों बेखौ गाव! नोंसोर गाव! नोंनि बिमा बिफा बिबौ आरो बिनानावखौ फोजोबस्रांगा नोंखौ आं दिनै नाखौ फोजोबनो बिदि मानसिखौ बर' समाजाव दोननायनिफ्राय दोननाया साबसिन। बियो गावखौ बुथारनो जोंल' होदों। आं बेखौ बिफा मानिनानै लानो हाया। बिमला नों आंखौ गालांबाय। बिमला गुबैलै। बिमला
नों मा खाफाल लाना फैया बिनानाव बे मानि दावहा बेफोर गोथैफ्रा कि बर' फिसा नङामोन आं नोंजों फोरोंजानो मोननाय मिजिं सार आं मिजिं आंनि बिनानाव बिमलाखौ बुथारनायलाय आं बिसोरखौ गासैखौबो फिन साजा बुथारबाय नों मिजिं आरो बिमलाया बुथारजाबाय मथुरा मादा नैबे नोंनि फिसौला मिजिं आरो नैबे नोंनि फिसौजो बिमला नाथाय बुथारजाबाय बे आंनि फिसौला मिजिं आरो आंनि फिसौजो बिमला आबै सना जोंनि खाफालाव मानो जाखो आबौ बै समाव फैलावखौ फोजोबस्रांनायाबो आंजों आरो सानखांजोंमोन सार बै समनिफ्रायनो जों मुं सोलायनानै सुगदाव आरो बुगदाव लादों सार जोबोद नाख्रेबजानायनिफ्राय गोरोन्थिनि गेजेरजोंब्लाबो फिननाय होनो नाजादोंमोन सार नाथाय दा नुबाय रावबो मालाय नङा फुलस्रि आंनि बिनानाव बिमलाखौ सानखाङा जुलिनि रादायखादोंमोन जों दिनैनिफ्राय समाय लाबाय आरो जों दिनैनिफ्राय अस्त्र गैला आरो नों जानांगोन आंनि असे बिनानाव नों सानखांजों गोदानै जुलि जानांगोन सानखां आंनि बिनानाव थैदोंब्लाबो सासे थैयाखै नों फुलस्रिजों जुलि जाफिननांगौ आंखौ निमाहा हो फुलस्रि आंबो मिथिनाय बायदि नोंखौ जुलि खालामसिगोन आंनि बिफानि थाखायनो बेबायदि जाथाया जादों आं लाजिनाय मोनबाय आं बे संसाराव थालिया फिरफिला हेन्डसाप नों मिजिं नङा होमब्ला फिरफिला मानि थाखाय मा जादों आफाखौ आं गावथारदों आफाया बिसोर गासिबो जाथायनि दायनिगिरि नों माब्लानिफ्राय बे बिफानाव हाबखो मावाखै 2 बोसोरल' जादों नोंथाङा आंखौ एरेस्ट खालामदों बेखौ एरेस्ट खालामोबा आंखौबो खालामसोमखोर नै पिस्तुला आं बाथ्राफोरखौ बारा बुजिनो मोनाखिसै इन्सपेक्टर बे गोथैफ्रा गासिबो गारियाव थिखांहैजोबदो जागोन सार ओइ देखोमार आं जेएनबिआव फरायोब्ला नोंथांनो खिन्थानाय आंनि बिमा बिफाखौ फोजोबस्रांग्राया बे मानसिफ्रानोमोन दाबो आंनि बिनानावखौ बुथारनानै गारियाव दैखांना लाबोदोंमोन बे जुजिनायावनो बिसिनि जिउआ दिनै जोबस्रांदों बेनो आंनि जोबथा फिननाय नै आं नोंथांनो अस्त्रखौ गथायबाय आं मिजिंनि बिबौ एसपि साहब बाव मिजिंनि जेबो दाय गैया बेखौ बुंनांगोन मिजिंआ गावनि बांद्राय दुखुखौ सहायनो हायैयाव बे हाबाखौ मावनांदों आंबो मिथिगौ एसपि साहब मिजिंखौ आं उन्दैनिफ्रायनो मिथिगौ बेयो गाज्रि मानसि जानो हाया रिलेक्स मिजिं आरो फिरफिलाखौ आंबो मिथिगौ आं बिसोरखौ हानायमानि सहायखौ होगोन नाथाय मिजिं आरो फिरफिलानि जुलिया थाबैनो जानांगोन खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि बाथ्राया साननो गोनां जाबाय माखौ बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बियो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ बे सानब्रायनाय हुदाखौ सोलोरबांसो खालाम नङा बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं जोंहा मालाय आथिं आखाइ गैया नामा नुबानो फैनांगौ बेखौ गुड
अब्ला जों दा मोनायावनो बिखौ सेस खालामनांगौ मिथिबाय अके ओइ बिमला दाबो जाया नामा गोख्रै गारबो गोख्रै थ' मामा थ' हनै खारबाय गो बुजो ओइ सोर जाखो नोंसोरो आरो मा जादों नंगौखौ फोरमाय आं हेफाजाब होगोन आंखौ मिजिं होनो बे आंनि बिनानाव बिमला नाथाय मा जादों जों उन्दै समाव बुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों मिजिं नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय हारिनि थगायसुला फोथाय खेबस' आरो दालाल मा गिदों नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा मा गिदों नामा फै बाइकआव गाखोफै फै होनदों गिनो नाङा आं दङ मिजिं नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन मोजांनि जुजिनाय गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन थेंक इउ मिजिं थेंक इउ आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन मोजांखौ रैखा खालामगोन हेन्डशेक बाह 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 नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा गुड आंनो फिननाय नांगौ
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय नाथाय रावबो खिन्थानो रोङा आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो उनाव सेंग्राया लानो गोसो गैयिलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो आदामोननो माबाफोर नांगौ आंनो नांथ'वा बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया सिनायो बेखौनोथ' फानसानानै दं आं आइ थैनायनि मोननाय रांजों बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो बे गेमखौ आंबो गेलेगोन हामा जाखिलायबाय हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै दहरं हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा दोन बाबु गिदिं नामा आयौ निमाहा होदोलै मानैसो आयौ नोंबो लिंदोंना नोंबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय दा फोजोबसिगोन बाबु आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै रायजो जाना दंना जानायखौ बानायसो आंनि नैबे सिखोन हाबसिरि बानायसो माखासेखौ उनाव सुख'जोबसिगोन देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथेफैदों पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों दिनै नोंहा जेबो रेहाय गैया नै बिसोर बिजिरगोन मानो सिनायनानै सिनायै बादि बानायसोमोन बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो बे देवानि खबरदारलै खबरदारलै बानायसो आंहा हिनजाव दं नों बानाय दं बानायसो